नैबे सावगारियाव नुनाय फट'आ माने सेंग्राया बिनि फिसाजोखौ मोजां मोनोमोन। दा फिसाजोआ गुबुनजों खारफालांबाय। दा नै सावगारियाव नुनाया माने बिमासो आरोना, बे बिमाखौनो बियो लाबाय आरोना, माने जुलि जाबाय बायदि कापोल्सआव। दा मा बुंबावगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। फिसाजोआ गुबुनजों खारबाय, दा बिमाखौसो लाबाय आरोना बियो मोजां मोननायाव। नायलांदो। खोनायाखै? उनजुलिखौ होनदो गाज्रि खायो गथ'आ। ओमफ्राय नों उनजुलिनि मा जायो? आं जेबो जाया इनि। माथो बिब' जायो होननाय खोनादों। बिब' होननाय माने जोंना बिफा बाथुलनि फिसायो। नुदोंना नोंथांमोना? बे क्लिपखौ नोंथांमोना मोजाङै नायनानै ला। जोंनि बर' सिख्ला लाइमोन, बेनिफ्राय गुबुन हारिनि लाइमोन सेंग्रा सासे। दा नोंथांमोना नुखादों, नायलांबाय था, फुल भिडिअ होगासिनो। बिसोरनि बागैनो मोनथामसो आङो आपडेट लानानै फैदों। बेनिफ्राय गोबां बाथ्रा बुंनो गोनां नैबे भिडिअ बुंगोन। स' नोंथांमोना मा सानदों दा जोंनि बर' सिख्ला लाइमोनखौ गुबुन हारिजों बेफोरबायदि नुनानै? दा सोरबाफोर सिनायगोन ना सिनायला आङो बुजि मोनला। नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय, बे सिख्ला सानैखौ सिनायोमोन नामा? माने जोंनि बर' सिख्लाफोरा मा सानमारो, माने गुबुन हारिजोंसो बेफोरबायदि माबानाय। इमिडियेटलि माने एक्सन लानो गोनां बेफोर बाथ्राखौ, बेफोरबायदि नुनायफोरखौ। गुवाहाटियाव सोरबा फानहैनाय, सोरबा दिल्ली मुम्बाइ खामानि मावनो थांनानै बेफोरबायदि गावनि प्राइभेट भिडिअ देखायनाय माबानाय। सिख्लाफोरा थैनोखौबो गिमारा नामा? माने बांगालफोरा जि लांनानै जोंनि बर' सिख्लाफोरखौ बेफोरबायदिनो गाज्रि खामानि मावनाय, बुथारनाय, बेफोरखौ जोङो गोबां खोनागासिनो सिगांनिफ्रायनो आरो दाबो खोनागासिनो। नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुवा जानांगौ। जायफोरा बेफोरखौ नायनानै एसे गिनो गोनां बाथ्रा आरोना, माने बुंनो थाङोब्ला गोबां बाथ्रा दं, माने बुथारनाय माबानाय। जोंनि बर' हारिखौ गोबां गुबुन हारिया गोबां बेफोरबायदिनो खालामबाय आरोना जाथायखौ। माने गिनाय होननाय गैया, माबानाय होननाय गैया। जेब्ला जाथाया जागोन अब्लासो माने सिख्लाफोरा गावनि गोसोखौ साननो गोनां जायो आरोना। दा बेफोरबायदि जोंनि बर' सिख्लाफोरा गुबुन हारिजों बेफोरबायदि रायज्लायनो माबानो माने बयफ्रेन्डसो होनबावदो आरोना, बेखौ बयफ्रेन्डसो होनना बुंबावदो। होमबा साननानै नाय नोंथांमोना, जोंनि बर' सिख्लाफोरा मा डेन्जार हिम्मत खालामदो। खोनायाखै? उनजुलिखौ होनदो गाज्रि खायो गथ'आ। ओमफ्राय नों उनजुलिनि मा जायो? आं जेबो जाया इनि। माथो बिब' जायो होननाय खोनादों। बिब' होननाय माने जोंना बिफा बाथुलनि फिसायो। बिनि बिफाया जोंनि न'खरखौ धंख बानायदोंना, ओंखायनो जों बेखौ नायनो हाखाया। जों दायथ' लाखाया, माने जोङो सिगांनिफ्रायनो हगारना होखानाय सिख्लाखौ। मोजाङै जोङो बिफा बाथुलनि फिसाजोबाबो जों अनोमोन इखौ। ओमफ्राय इयो जोंनि खोथा बोसोनखौनो लाया, जेबो लाया। ओमफ्राय जों दा दायथ' लाया, जों बिब'बो जानो हाया, जेबो जानो हाया इसोरनि। गथ'आ दा मोजां नङा। थेवबो इयो नङा गारा इफोरबायदि गथ'खौ बरनाम खालामनो नाङा आरो। जों मिथिगौ, जोंखौबो बिब'मोनखौनो निजिनि बिफानि फिसा नङाबाबो जोङो बिब' रसम जाहैबाय नालाय, जोंखौथ' इयो बेलेगनि सिगाङाव इमान गाज्रि आरोना हैमाना। ओमफ्राय जोंनो खिन्थाहरोनो मालाय। जोंबो दुखु मोनना दोङो, इखौ मोनबाथाय बुगोन मागोन जोंबो जमनासो दोनखायो। दा मानसिया गैया, न'आवबो गैया, मायावबा थांदों इखौ मिथिया दा। बै गामिया मामोनबा इसिना? गामिया बेलबारि होनो इसोरनिया, एसे थानाया। बेलबारि ना? दोलोबारि। थां इसोरखौ होसोना थां, बेखौ गारनाङा इ गथ'खौ। जोंथ' बे गथ'खौ नागिरखादों र'। जेराव मेरावनो खारखुमाबाय थायोना इयो, ओंखायनो हाया। जोंबो बुनो मानो जमनासो दोनो इखौ। बिफायाबो खारखुमादोंना। बिफानि आखलखौनो लादों, एखे आखल लादों इयो। जायखौनो मेखौनो फासायनाय मानाय बेहाय। दा बे जोंहानि रानियाथ' इनि बिफायाबो जोंनि बिफाखौ बुथारनानै माखौ बुरखायनानै हाबा लादोंमोन ना, ओमफ्राय गासै डकुमेन्ट पाति हा हु गासै लुथिजोबना लानानै ओमफ्राय दा खारबाय आरो बिफाया। ओंखायनो जों सैखाया। इनि बिफाखौबो नागिरगासिनोसो सिरि सिरि, मायाव मा थायो मायो इफोरखौ।
दा जोंना गथ'आ लेखा फरायो माबा दा फरिखा जागासिनो दं फार्स्ट इयारनि ओमफ्राय दा फरिखा जानांगौआ दा मोनसे इखौ फाइनाल फरायो खालामनो मायो होनना थगायनानै खिन्थाहरना होजायोखाय देहानि सोमोन्दै बेफार मावनासो इयो थायो बिदि माया थानायखौथ' मालायखौ फानदों मायो दा माखौबो रागासोनो ओंखारबाय जों रायलायला फन हरनो हालिया मायाबो दा मबाइल गैयाबाबो मालायनि हरबाबो जों डाइरेक्ट रायहरखायोना हाखाया बिमाया इखौ एमान गाज्रि आखलाव थांनाय मानायखौ मिथिनानैनो आरो अनफिनो इयो इदियावनोथ' इदि जादों आरो दा बिदिनोथ' माने जों एमान रायो मायो नांलाय खमलाय जाबाय थायो इदि जोङो बिब' बिनानाव इदिहाय दा जोंहा फरायनाय गथ' फरिखा जागासिनो दं मोनसे भाइरेल खालामना होबाय नालाय गथ'नि फरायनाया डाउन बिमाखौबो रायनानै फै रायनानै मोजाङै माबा खालामाबाथाय पुलिसनो केस होनाय जासिगोन जों न'खरखौनो होनानै होगोनानो जों नै गाबोन थांनोसैयानो आरो माबा एबसुनि मानसि सानसे लानानै थां बेखौ लाखागोनानो जायखिया केस होग्रोनि र' जों गाबोन एबसुनावबो थांदों एबसुना थिनखादों पुलिस केस होननानै जों केस हैग्रोनोसै दा खारखुमागासिनो दङ इयो न'आवबो बिमा बिफाबाबो हमजागोन आरो जों केस होबाथ' नांखासिगोनानो बिफाजों इयो लिंक दंखायो बिफायाबो खारखुमाना दोनहैयो नालाय बिफानि नामालाय मा नाम लिंक लाखायो इयो ओमफ्राय जोंनि सिगाङाव थगायो जेबो लिंक लायाखै मायाखै होनना थगायोमोन सिगां बिफानि नामालाय मा नाम न'निथ' बयबो दायथ' गारखादों ओमफ्राय आंजोंसो इयो एसे लिंदोंमोन नालाय बिदि रायलायो मायोमोन खबर लायोमोन नालाय ओमफ्राय दाथ' आङो बिदि आखलनि मिथिदो नालाय आं जेबो दायथ' लाखालिया इखौ बिफानि नामालाय मा नाममोन बिफानि नामा मा नाममोन बिफानियालाय ओरैनो गामि खानावनो मेकार होनबा मिथियो ओमफ्राय ओरैनो अरिजिनेल नामा कामेस्वर बर' कामेस्वर बर' ओमफ्राय नोंसानियालाय गाज्रि जोंहानिया इ फुदुंनि बर' गासै हौवा गोदान लानानै नाम साम टाइटेल सोलायजोबनानै लाबाय आरो दा जोंहा बाबानि टाइटेलखौनो लालिया नंगौथ' आरो जोंनि आरो जों फिसा जानोनो हाया इनि माने जोंनिया जोंहा बाबा गेदेरनिसो लाखाजोबोना टाइटेलफोरखौ दा इसोरनिया बर'सो जाजोब्बाय जोंबोथ' बिदि नंगौ होननानैथ' लाजाबाय थायाना दा नोङा गारा जों बोरै 20,000 आंनि नाम्बारखौबो एफा जायनो मेनैनो होजोबदो जोंहा आब' जायो माबा जायो होननानै जायनो मेने हौवाफोरनो सिख्लाफोरनो लोगोफोर गाज्रि सिख्लाफोरनोबो नाम्बार मानि बिनायजोबनानै आंखौ दा फन हरै हरै आंखौसो डिस्टार्ब बानायो रागा जोंना थायो माने फन इदि फैबाय थायो ओमफ्राय सबबो होनहरगोन मागोन इनि बाथ्रा ओंखायनो आं थिगसे रागा जोंना दोनखायो लोगो मोनखाथिं आं फिदिं बुगोन होननानै रागा जोंना दोनखायो आं ओंखायनोथ' मानसिखौ हायोबा नोंबो एसे नागिरनानै मोनोबा आंहा फरायनाय मानाय ना आं इदि नागिरनो मानो इदि नांजाना थानो हाया फरायना माबा मोनसे मावनो हाबालाय आरो इखौलाय मा बिनि बिफाखौबो हमहैखानांगोन नंगौथ' आरो जोंनि बाबानि सम्पति लुथिजोबना लांनानै खाखुमा दोनहैनो मिथिया दंस' खालामजोब्बायना खारना दंहैबा गथ'आ इमान गाज्रि साला बिफानि आखलखौनो एखे लाजोबदों गामि खानानो बुङो बिफानि आखलनो सनदों नोंसा इयो ओरै होननानै बुंबाय थायो दा बिदामोना थाजोबनायमोनबाथ' गवामोन बियो सिख्लाया बिदामोना गोजानाव फरायजोबना दंहैयोना बिसोरो जुदि थानायबा दाख्लैनो केस खालामजागौमोन गैया गोजानावसो कम्पानियाव थाहैदोंना डाइरेक्ट केस होजागौमोन नङाबा माबा मोनसे खालामजागौमोन दाख्लैनो बेखौथ' बुथारखाया र' जों जायखिया मोजां बाथ्रा बुंनो रोंबासो रोंनांगोन बियो नोङा गारानो रोंखाया इनि बाथ्राखौ बिस्रा खालामखानो नांखाया गोदै बुंगोन ना इयो मानसि सुलायनो रोंगौ इयो मानसियाबो ड्राग्स लायो नामा ड्राग्सफोर लायो नामा ड्राग्सफोर इखौथ' निसा बुस्थु जाजोबनाय नुखायो जोंखौ थगायो आंथ' आन्दाजैनो हमखायो इखो नोङा नुनायावनो ड्राग्स लानाय बायदि नुदों थाखायोमोन फनफोरावहाय ड्राग्स लानाय बायदि नुखायो होननानै जोंखौ थगायहरो दाखालिबो माबायाव भिडिअ भाइरेलनावबो नुखादोंना मानसिखौ सेहेरायानो माबायदि इयावनो मिथिखायो निसा बुस्थु बाहायो होननानै बयबो मिथिखायो सिनायखायो इखौ इमान थगायबाबो खारग'वाना गावहासो एसे गाज्रि फट' हगारना लायो ओमफ्राय बे जोंहानि रानिखौ मानो बिदि
गाज्रि लोगोबो जाफेरा मालाबाबो सिनायफेरा बिदिखौ मानो मालायनि माबाखौ लानानैसो भाइरेल खालामखो ना माखो बेलाय नोंथां रानि नामखौ मा होनदों नोंलाय जा कृष्णामुनि कृष्णामणि होननाय दोङोथ' इयाव भाइरेल होनायाव होदोंथ' जोंहा रानियाथ' इउटुबारबो आरो जेनेबा फरायनाया दा फार्स्ट इयार फरायगासिनो दं ओमफ्राय बिदि जोङो बिमा जानानै जोङो बिनि गियान आखलखौ जों मिथिजोबो जेरावबो हर थाहैया मानसिया कमेडि बानायो थांबाबो कमेडि बानायबाबो बिदा मोनानो थांफायो बिब' मोनानो थांफायो होनबासो 20,000 फानहैगोन बेलाय नोंहा गाराबा बरनाम लानांगौ माया होननाय सिख्लाया इखौथ' मिथिखायो बयबो गामि खानावबो इसोरनि गामि खानाबो मिथिगौ आरो इसा बिबथैया ना मा नेपस'आवबो दोङो थेवबो इयो इदि गाज्रि लायमारबायखौ रावबो जेबो खालामनो हाया नै सिख्लाखौ इजोंनो दाखालि इदि थाफैना मानानैनो गाज्रि जाजोबदों इ सिख्लाखौ लाना फैदोंनो इयो गाज्रिनि लाना मा जायोनो हावलियाव इयावहाय लाना फैदोंनो सिख्लाखौ बेनिखायनो बांसिन गाज्रि जालांनानै इदिहाय जाहैबाय आरो माया होननाया ओरैनो सिनायलायनाय आरो एसे जेनेबा थेवबाबो जोंहा रानिमोना इसोरजों लिंक गैया आरो जेनेबा इदि लेनदेन गैया हर थाहैनाय इदि माबा गैया मोनसे जेनेबा इसोरो कमेडि बानायनो थांनायाव गुवाहाटियाव थांदों बिदामोनबो थांफादों ओमफ्राय हारसिं जानायखाय रानिया लोगो गैया होननानै माया होननायखौ लांफादों ओमफ्राय जोंहानि फिसालामोनबो थांफादों ओमफ्राय थांफानायावनो बेखौनो होनबा बे 20,000 फानहैदों होननानै बियो थांफानायाव इबो थांफादोंमोन नामा अनजुलिया थांफादोंमोन थाङाखै बेखौ सिनायानो जानो रानिया दा सिनायथारा होननायनिफ्रायसो सिनायदों मिथिदों ओंखारानो जेरावबो गथ'आ न'निफ्रायनो जों बिमा जानानै जों मिथिया नामा एफा लेथ्रायो गथ'आ जेनेबा जोंना दोङो आब' गिदिराबो जोंना दोङो आदायाबो जों माबायाव बाहेराव खामाय हैयो इबो रागा जोंना दोङो जुदि बाबानि माबायाबो न'खराबो गासै जोंजोबना दोङो इखौ बिफा बाथुलनि फिसा जाहैदि जादों आरो आंनि नाम्बारखौ सोबनोबो बिलाइना होदों इदि आंखौसो फन हरनानै इदि बुंगासिनो मानसिफोरा होननानै आङो खिन्थाबाय नालाय रागा जोंना दोङो ना आरो नोङो जुदि बिनि नाम्बारखौ मोनोब्ला फन खालामनानै बै माबा दा जोंहा रानिखौ भाइरेल खालामदो नालाय बे बाथ्राखौ नांगौबा इउटुब नङाबा माबायाव बानायनानै जेन'बा नङा होननानै बुंफिननो हो नङाबा जों होनाय जागोन आंनावहाय हरनो हाखाला दा इसोरो फनफोराव हरखाया आरो आं नाम्बार साम्बारबो मोनखानाय नङा आरो इसोरनि नोङो जेरैखि जायाबाबो फन हरबाय बायनानै सिनायनायफोर दङबा नङाबा दा भिडिअखौ आं होखाबाय सानै साथामसो बेफोरबायदिनो सिख्ला माने बुग्लायदों दा बुजिखागोन गासिबो जोंनि बर' सिख्लाफोरा मानि थाखाय बुग्लायो हिन्जावजों हिन्जाव बेफोरो जाबाय मोजां मोनलायनायनि थाखाय बुग्लायो सोरनिबा बयफ्रेन्डखौ सोरबा सेनाय सोरबा मोजां मोननायखौ सोरबा लानाय दा बेफोरनि थाखायनो माने मा बुंबावगोन ना जोंनि बर' सिख्लाफोरा सोरबा बांगालजों खारनाय सोरबा हाखारजों खारनाय दा बुग्लाय खुदलाय दा बिसोरो बयफ्रेन्डनि थाखाय बुग्लायाखै मानि थाखाय बुग्लायनांगौ जाखो मा टेनसन दं बिसोरो सेंग्रा सिख्लायावनो बेफोरनो जायो आरोना माने नोंथांमोननि सेराव आं भिडिअखौ होखाबाय नायजोबदोबासो बुजि मोनगोन गाज्रि मोननो नाङा माने गासिबो नङा आरोना आं गासिबो मोजां मोननायनि बागै बुङाखै जायफोरा गाज्रि लामाथिं थांदो बेनि थाखायसो बुंनाय जादों आरो फट'खौबो नुदों नोंथांमोना बेथ' आरो मिनि टाउनासो माने गासिबो फेसबुकाव सेयार जाबाय दोङो माने फिसाजोखौ मोजां मोनोमोन दा फिसाजोआ गुबुन सेंग्राजों खारबाय दा बिमाखौनो हाबा खालामबायनो मा साननो गोनां बाथ्रा बेफोरो दानि जुगाव ओरैबायदि डेन्जार लाइमोन सेंग्रा सिख्ला ओंखारदों माने थैनायखौबो गिया आरोना उननि बाथ्राया मा जालांथों माने बिसोरो सानो जोंनि उननि बाथ्राया मा जालांगोन जोङो जि लुगैदों जोंनि गोसोआव जि फैदों बेखौ मावनासो गारगोन बेखौ खालामनासो गारगोन बेफोरबायदि सानो आरोना बेफोरो उननि बाथ्रायाव जि जायो थैयो थाङो बेफोरखौ मिन्थिया आरोना माने जों खालामथारनांगौ आरोना बेफोरबायदि बाथ्रा जाना फैदो दा माने बेफोरो साननो गोनां बाथ्रा दा फिसाजोखौ मोनैनि बिमाखौनो लादोंनो हाबा खालामदोंनो मा डेन्जार मानसि बेफोरो दा बिसोरनिसो खोथासो जोंबो बुंनांगौ खोथा गैया माने बिसोरनि लाइफ बिसोरो संसार जागोन आरोना बिसोरो बिमाखौ हाबा खालामदों माबा खालामदों बिसोरनि बाथ्रा बिसोरसो संसार जागोन नाथाय एसे साननांगौ आरोना माबायदि मा लामाथिं थांबा मा जागोन बेफोरबायदि दा बैफोरबायदि फिसाजोआबो माने बेखौ मोजां मोनोमोन मोजां मोननानै मा खालामखो गारना थांना गुबुनजों हाबा जाहैबाय
बेफोरनो साननो गोनां बाथ्राया मोनथामसो आपडेटखौ आंनो माने एखेलगे होनो हाखाबाय नोंथांमोना बुजि मोनदोंना मोनाखै बेलेग दे आपडेटआ बेलेग ओमफ्राय बै बुदलायनायाबो जाहैबाय मा बुंबावगोन दा बुदलायनायाबो बेफोरनो मोजां मोनलायनायनि बागै बुदलायदों बेफोरबायदि ओमफ्राय बर' सिख्लाफोराथ' आजिखालि बांगाल सेंग्रा हारसा सेंग्रा बाङालि सेंग्रा होननाबोथ' बिसोरो बिराद मोजां मोनखायो जोंनि बर' हारिखौ गारनाबाबो थांगोन आरो बिसोर दा एखेलगे बिसोरो जुलि जानाबाबो माने गुबुन सेंग्राजों माने खारफालांथारगोन आरोना बेफोरबायदि गथ' दोङो हौवा दोङो बेखौ मिथिला बिसोरो खालि मोजां मोननांगौ गावनि गोसोजों माबा मोनसे लुगैनाय थांनांगौ आरोना बिहारफोराव बिहारि सेंग्राफोरखौ लानाय इमिडियेटलि एक्सन लानाया मोजां बेफोरबायदि खामानिखौ जोंनि बर' सिख्लाफोरा मा देखायनो सानखो उन्दैफोरखौ माने दा नुखादों नोंथांमोना मुस्लिमजों ओरैबायदि बेफोरनो माने बुथार जानाय माबानाया बेफोरनो खैफोदा बेफोरावनो फैयो एसे बुजिलायदो सिस्टारमोन सिङाव हमनायबो नुदों बे सिस्टाराबो बर'आनो माने गुबुन हारिजोंबो हमजानाय आरोना बियो दा गोबां दोङो फेसबुकनि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों गोबांसो नुवा आरो गोबां नुनो मोनो मानो होनबा गासैखौबो हमजोबनो हाया आरोना दा बिसोरखौ इमिडियेटलि एक्सन लानाय मानसिबो नांगौ मानो होनबा जोंहा बर' सिख्लाफोरा गोबां गाज्रि जाबोदों बेफोरखौ होबथानो हानाय जोंनो मानसि नांगौ बेनिखायनो जोंनि बर' सिख्लाफोरा माने गाज्रि लामाथिं थांजोबलांदों माने रावबो होबथानाय गैया रावबो माबानाय गैया एक्सुवेलि माबा मोनसे बर'जों बर' खामायनो बाथ्रा मोजां मोनलायनाय जाबासो माने बुनाय सोरखौबा सेन्देल आलायनाय सोरखौबा बुनाय बुथारनाय बेफोरखौसो खालामनो हायो गुबुन हारिया जि लाना खारगासिनो दङ जोंनि बर' हिन्जाव गथ'फोरखौ बेफोरखौथ' मोनबो खालामनो हायाखै दा बेफोरखौ गोबां साननो गोनां मानसि नांगौ आरोना दा जोंनाबो बर' हारियाव सोरबा सासे बुंना लायोबा बेखौ गाज्रि मोनना थायो दा बेफोरथ' मोजां नङा माने बेफोर गाज्रि मोननाय बाथ्रायानो नङा जे सोरखौबा नोङो मुस्लिम सेंग्राजों खारनाय नुदों हाखा सेंग्राजों खारनाय नुदों बेखौ होबथानो थाङोबा बैखौसो गाज्रि मोनो माने होबथानायावसो गाज्रि मोनो नोंलाय मा जादों नोंनि लाइफआव सोर बेफोरबायदि खालामदों बेफोरबायदि सानो आरोना दा बेखौ होबथानाया मोजांसो मानो होनबा जोंनि इयुननि थाखाय मोजां उन्दै गथ'फोरा जे बेफोरबायदि जालांगोन बेफोरखौ साननानैसो माने खायफा मानसिफोरा बेफोरखौ होबथानाय जायो दा सोरबा बुङो होबथानो नाङा बेफोरखौ जि जाना थांथों दा बिदिया नङा जाय जाना थांखाबाय नाथाय बैफोर देरफुनायफोरखौसो मोजां खालामनो थाखाय बेफोरखौ होबथानाय थाङो दा बेनो आरोना अब्ला जोङो सावगारियावबो नुदों माने रुमाव हमजालायनाय दा बेफोरबो गुबुन जाथिजोंनो हमजानाय आरोना माने मुस्लिमजों माने सासे सिख्लाया एसे लाजिनाय थानांगौलै न'खराव फेमिलि दोङो बिमा बिफा दोङो जाय सिख्लाया लाजिया बेफोरनि न'खराव फेमिलि गैया बेफोरबायदि सानना लानांगौ माने नोंनि न'खराव दा सोरबा फेमिलि गैया बिसोरसो लाजिनो रोङै जानांगौ दा नोंनि न'खराव फेमिलि दोङो बिमा बिफा दोङो बेफोरबायदि गुबुन हारिजों रुमफोराव सिख्ला जानानै हाबा जायालासिनो थानानै माने बेफोरखौ ससियेल मिडियानि गेजेरजों नुयोबा बेफोरखौ बिमा बिफायाबो लाजिगोन गावबो लाजिगोन दा फेमिलियाबोथ' ओरैबायदि मान सनमान थांगोन बेनिखायनो एसे लाजिनो सोलोंनांगौ माने नों लाजिनो सोलोंना नोंनाव बिमा बिफा गैया नोंनि न'खराव रावबो फेमिलि गैयाबासो नोङो बेफोर खामानिखौ मावना जानो नांगौ हिसाबाव आंनि बुंनाय बायदिबासो दे ओरैनो नोंथांमोनखौ बुङाखै जे आं बेफोरबायदि जा होननानै दा नोंथांमोननि न'खराव फेमिलि दोङो बिदा फंबाय दोङो एसे लाजिनांगौ आरोना माने दा बेफोरबायदिनो मोनथाम मोनब्रैसो आपडेट होनाय जाबाय आं नैनि भिडिअनि गेजेरजों सासे बुदलाय खुदलाय बे बुदलाय खुदलायाबो मोजां मोनलायनायनि थाखाय आं बुंखाबाय मोजां मोननायनि थाखायनो बुदलायलायदो माने दुनियायाव बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्डनि आंखाल गैया बेफोरबायदि बुदलायनांगौ जेबो दरकार गैया खालि मोजां बिमा बिफानि खोथा मानिना था न'खराव था लिरनाय फरायनाय मोजां जायोबा मालाबा समाव मालाबा नङा नोंनि न'खराव मोजां आलासि फैगोन बेफोरबायदि आरोना दा बुदलायलायनांगौ माबा गैया जायफोरा बुदलायो बेफोरो बुदलायलायनांगौ सासेल' बयफ्रेन्ड नङा दुनियायाव सासेल' गार्लफ्रेन्ड नङा गासिबो मोनगोन गासिबो दोङो आरोना बेनिखायनो गावनि गोसोखौ हमथानानै थानाया मोजां लाइमोन समाव गासिबो गोसोआ गुदुं जाखाङो मानो होनबा आङो जि खामानिखौ मावनाङा बे खामानिखौ जोङो मावनांगौ बायदि माने गोसोआव फैयो आरोना दा बे बाथ्राखौ नोंथांमोना गावनि गोसोआव हमथाना लानो हाबासो सानसे समाव नोङो साक्सेस जानो हागोन आरो मालाबा समाव जुदि नोंनि गोसोखौ नोङो बोरैबा गुदुं मोनखाङोबा माने बेफोर खामानिखौ मावनाङा जि खामानिखौ मावनो नोंथांमोना मालाबा समाव लाइमोन समाव बिराद लुगैगोन आरोना दा बेफोर बाथ्राखौ माने एसे हमथानानै गावनि गोसोखौनो मानिना लाना थानांगोन आरोना अब्लासो साक्सेस जानो हागोन बेफोरबायदि जायो दा बेनो
बुंनांगौ आङो खोथा गैला माने गोबां बाथ्रा भिडिअनि गेजेरजों सानफ्रोमबो बुंखाबाय थायो जायफोरा भिडिअखौ नायो मोजां मोनो दा जायफोरा चेनेलाव गोदान साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय ओमफ्राय फट'खौ होनाया माने बिमाखौ लादो होननाया मा गामिनि नोंथांमोना कमेन्टआव खालामना बुंहरबानो जाबाय गासिबो नुखादो जानांगौ फेसबुकनि गेजेरजों भाइराल जादों गोबां शेयार खालामदो माने फिसाजोखौ मोनैनि बिमाखौनो हाबा खालामदों आरोना डेन्जार मानसि ओंखारबाय आरोना जोंनियावबो बर'फोराबो माने जि खालामनांगौ खालामखायो गिनाय माबानाय जेबो गैला दे बेखिनिसै अब्ला नेक्स्ट साबजेक्टआव लोगो मोनसिगोन लोगोफोर बाय बाय